Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय। दिनैहाय जोंहा फार्स्ट माइ फुजेननो नागिरदों, बेखौनो आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। बेयाव हाजिराफोर फुनाय दङ, ओंखायनो बिसोरनो दै लाखाबायनो फैदो। खामला मावग्राया गोदान गोदान गाननानै मावबा मैलासो नांजोबगोन ना मादै। फ्लादोंसो होनगोन ना। आंले एबारसो सेकेन्ड टाइम फुजेनगोनहाय, फुनो रोङा। मेगनावसो खेबगोन आं दाखैखा खुगायाव। फैदो फैदो। एसे खाथियाव बोरो बिनि फिफाया ओमफ्राय फुनो मोजांथार माइया। मादै जोंनि मादैया जोंना गावदांदांथार नै। नै बे बाजै जोंनि गोसोम सोम बिराद एरजायो। फैदो फैदो नोंबो फैदो नानि। नानि माथो खर' खाथ'बाखै नानि? खर' खाथ'गौमोन। खाथियाव थांदोंब्रा। नै बेबो मादै। नै हाजिरा एसे। नै जोंना नानियाबो माइ फुनो फैबाय। दा बेखौना खर' खाथ'गौमोन, मैला नाङो। दख'नाया लायदोंना। दख'ना गाननानैसो फुयोना। माइखौ दख'ना गाननानैसो फुयोना आबै। गानैद' गानैद' गानैद'। नों मोनजाया फाग्लि नै आयं होनाय दाय जादों आंखौ बेनो होआ नै हामा हामा सा लोंसै नानि, नोंबो लोङो। हंगाद' नों मोनजाया नोंनि फाग्लिया बाहाय। खुरैजों खुरै नोंहा खुरै। जोंहा दा न'आव लोंगोन। खावसे हाबाय नै जोंहा माइ फुनाया। माबायदि माइया फुनो खिथाद'। मोजांथार फुनो नानि। नानिया लोङो। लोंफैदो नै इसिबां फुखांबाय। लाजिनो मन्जुरिखौ देखायला आङो। आं मोननै मोनथाम खर'ना थुखाबाय नामा मोदोमा साजोबबाय। होआमोन आरो बेनो हामा। आयंसो जायो। आयं जायो उन्दै आयंमोन बायला जोबनाय माबा सिङावनो बायोहाय बिदिया। आंहा बुरजा बुरजा जागोनहाय, आंहा बुरजा बुरजा जागोन नै। आंहा जागोनसै। नानि नों माइ फुवाखै? ओमफ्राय फुवा गारा जाबाय नोङो? आं गोथाव मोनो होनदो। मोनजाखायो ना होनदो। एसेल'सै फुनांगौआ।
नै जोंहा बेनि माइखौ फुखांजोब्बाय फुंसेयावनो हाजोब्बाय आरो दा बैयाव दब्लायसे फुहैबावनो नागिरदों ओमफ्राय दा फुखांनानै नैबे सायायाव दोनबाय नै दुब्लिसिम रोगानानै लांसै सोबाय बस्थायाव फुनो मोजां जानायनि न' खाथियाव फोदोंमोन दा दुब्लि खाथियाव सोनानै रोगानानै लांनांसिगोन उफाय गैला नै दा जोंहा माइ नारलांसै माइखौ नैबे खोथिया फुनानै दोननायनिफ्राय ओइ देखायोब्रा खोथिया फुनानै दोननायखौ बे खोथिया फुनानै दोननायखौ बस्थायाव सोनानै नारलांसै नै दा सान्दुं गोसाथार होनबाय आङो एबार आइ नारबाय नै बिनिफ्राय मेंबाय आङो आइया लांसिगोन ओइ जोंहाय बैयाव दोनहैबाय हनै आलि खोगासिनो बाबाजों आदाजों दिनैहाय जास्ट फुनायनि भिडिअ आरो बेयाव माइ फुगासिनो दंबावो ओमफ्राय आङो बेखौ देखायहैनोसै जोंनि फुख्रिया फुख्रि बेयाव माइ गायनांगौ नै खोथिया ओमफ्राय थादोंनाबो दा बेलासियाव गायफैनोसै रानखाहांबाय बाय बाय दुब्लि दा ओंखाम जानानै फैफिनगोन